दिनैहाय खोनानो मोनदों NLB JP मुंनि सासे थैदों होननानै नाथाय दिनै आसाम सरकारा आरो भारत सरकारा दिनै बर'खौल' मानि थाखाय बेबायदि अयथासार खालामनो थाखाय बिसोरो नाजाबाय थायो दिनै पिस एकर्ड होनदों नाथाय पिस एकर्डआव दिनै NLBफ्रा दिनै गनांगौ होनदों नाथाय दिनैसिमलागै गवाखै नन हाइनास बेखौ नायनानै दिनै उदां खालामनो नाजादोंमोन थेवब्लाबो दिनैसिम BTR सरकारा दिनैसिम नारसिनाखै आसाम सरकारखौ आरो भारत सरकारखौ दिनै दुखु मोनदों खोनानानै दिनै खर'आव माबा मोनसे जादों दिनै BTR एकर्डआ मोनसे डेभेलपमेन्ट प्रसेस लानानै फैदों नाथाय मोनसे पिस एकर्ड जों बेखौ बुंनो हाया I will not accept that मानोना जोंनि खर'आव बयहाबो मोनसे साननाय दङ जों पिस एकर्ड जों बुंनो हालिया मानोना दिनै बर'फ्रा मानि थाखाय NLB निउ गोदान संगठन दानो गोनां जाखो मानि थाखाय आं खर'आव जोंबाय खिन्थु बुंनो थाखाय राव गैले आसाम सरकार BTR सरकार आं नोंसोरखौ धुमखिसो होदों बे भिडिअखौ हागौमानि शेयार खालाम दिनैहाय रन्जन दैमारिखौ दिनैहाय गगोन होननानै बुंदों नाथाय मानि थाखाय सख'नो हायाखै दिनै बिनि थाखाय नांग्रा उखिला मानि थाखाय बे कर्टजों सोमोन्दो गैया गहोनो हाया मानो बुंदों मानि थाखाय बेफोरो मानि थाखाय आं लाजिनाय मोनदों BTR एकर्डखौ आं पिस एकर्ड होननानै गनायनो हाया मानोना गोदान NLB जोनोम जानायावनो आंहा दुखु दं दिनै सासे सुबुङा दिनै गावथारजेन जाबाय अब्ला जों दिनै फरायसाफ्रा नेक्स्ट टाइमाव जोङो लामा ससे ओंखारनो हायो जोङो सासपेक्ट खालामनानै जोङो लामा सामायाव जोङो लांनानै गावथारहैजागोन होमब्ला जों सोरखौ दाय होगोन आसाम सरकारखौना भारत सरकारखौना BTR सरकारखौ बेखौ शेयार खालाम हागौमानि दिनै बर' युथ्सफ्रा गनायनानै लानो हानाय नङा सिदा खोथा नांगौ जायोब्ला साफा साफा न'खराव बोखांनानै भारत सरकार आरो आसाम सरकारजों नांनो थाखाय जुजिनांगोन डिभाइड आसाम 50-50 खौ जोङो नाजानांफिनगोन जों लाबोफिनगोन जों जिरायनानै थाया I will never accept that this situation सिदा खोथा बुङो MLA मन्थ्रि बायदि बायदि थानानै दिनै मोनसेबो सेफटि नङा दिनै आसाम सरकारा मानि थाखाय आल्फाजों गले गले सावरायबाय थानो हायो परेश बरुवाया सासे मानसि खावनानै मानि थाखाय गोबां साख्रि डिमान्ड खालामनानै आसामावहाय बेबायदि साख्रि सोहोनो हादों जोंनि BTR सरकारा मानि थाखाय बेबायदि खालामनो हाया दिनै आल्फाया गले गले आसाम सरकारखौ सिगिग्लुंबाय थादों दिनै आसाम सरकारा बड'लेण्डनि बर' सुबुंफोरखौ सिगिग्लुंबाय थादों मानो गोसोआव गोजोननाय गैले रावनिबो सुबुंनि गोसोआव गोजोननाय गैले बेनिखायनो आं दिनै लाइभआव फैदों आं जेब्ला आं माब्लाबाबो बेबायदि बुंफेराखैबोमोन आरो बुंनोबो गोसो गैयामोन नाथाय आंनि गोसोआ दिनै बाध्य जादों बुंनांगौ दिनै NLB फार्स्ट टाइम PG बियो थैनो गोनां जादों इनकाउन्टार डाइरेक्ट शुट दिनै आल्फाखौ हमनानै डाइरेक्ट शुट मानो खालामनो हायाखै आसाम पुलिसा इन्डियान आर्मिया मानो अपारेशन खालामनो हायाखै आल्फानि थाखाय दस्रा संगठननि थाखाय मानो स्पेसियेल गैयाखै दिनै बर'नि थाखाय मानो स्पेसियेल इनभेस्टिगेशन खालामबाय थादों बे मेसेजआ
सहैनांगौ जेरैखियालाबो आसाम सरकार हेमन्त I request you আমি অনুরোধ করো যেহেতু এই আজি NLFB যদি মরিবা পারে আলফা কিয় মরিবা নোৱাৰে আলফা কিয় মাৰিবা নোৱাৰে কিয় সংগঠন আৰু গঠন হ'ব লগা হ'ল NLFB আপুনি যদি বিটিআৰ একটটো পিছ একট মানি ল'লে তেনেহ'লে অল NLFB এইটো হেৰি দিয়ক জেলৰ পৰা সোনকালে হেৰি দিয়ক তাৰপিছত NLFBক আহ্বান কৰক ৰিকুৱেষ্ট কৰক কথা পাতিবলৈ ৰিকুৱেষ্ট কৰক কিয় বৰক এনে হত্যা কৰি থাকে কিয় ৱাই ভাৰত চৰকাৰ আৰু আসাম চৰকাৰ কিয় বৰত ইমান কিবা কৰে কিয় I am today angry bird হেমন্ত বিশ্ব শর্মা প্রমোদ বড় जोंबाय प्रमोद बर' पिस एकर्ड जों गनाया बे मोनसे डेभलपमेन्ट पिस डेभलपमेन्टसो माखासे बुस्थु गैयैखौ लानानै फैदों बेखौ जों पिस एकर्ड होननानै गनायनो हाया दिनै बर'आ थैबाय थागोनला थैबाय थायोब्ला जों माबोरै जोङो बड'लेण्ड पिस एकर्ड होननानै बुंनो हागोन I will never accept that this accord गोसोआ सुख गैया दिनै बे खौरांखौ मिथिनानै মনটো শান্তি নাই এতিয়ালৈকে এই হত্যা কৰাত কিবাটো শুনা পালে এই কাৰণে আমি শান্তি নাই মনত শান্তি নাই आं दुब्लियाव दङ माइ गायनो बिसोन रोगादोंमोन नाथाय आङो जेब्लानाखि फेसबुकखौ खुलिदों अब्ला आङो नुदों NLFB थैनो गोनां जादों मानि थाखाय थैनो गोनां जाखो जोंनि बर'फ्रा सानसेनि उनाव सानसे आंनि गोसोआ मानिनो हायाखै बेबायदि जुदि युथ्सफ्रा थैबाय थायोब्ला नेक्स्ट जेनेरेशन थाया आरो थानायबो नङा गोसोआव सुंग्रिखांदों बिखारनांदों बे खौरांखौ नुनायजों लोगोसे हायाखै आं थावरिनो जोंनि बर' लाइमोनफ्रा बेबायदि थैबाय थायोब्ला नेक्स्ट जेनेरेशनाव मा सोर थाहैगोन जों थाहैगोन नामा जोंखौ लामा सामा उनावहाय जोंखौ सासपेक्ट खालामनानै जोंखौ सारहैबावगोन नामा बेबायदिनो जालांबाय थागोन नामा जोंनि बर'नि गेजेरावहाय दिनै आलफाजों गले गले सावरायबाय थानो हायो पिस एकर्ड लाबोनो थाखाय दिनै NLFBखौ डिसबेन्ड खालामबाय नाथाय बिनि उनाव दिनै मोनसेबो साननायफ्रा जाफुङा जानायलाय दिनै गोदानै NLFB संगठन दानो हमफिननो हमबाय मानि थाखाय दानो गोनां जाखो दिनै जोंखौ NLFB बेन जानायनि उनाव दिनै गोबां हारिफ्रानो जोंखौहाय मिनिदोंमोन टाउन सहर बायदि बायदि गामिफ्राव जोंखौ गिलेमोन जोंखौ मान सन्मान दोनलेमोन नाथाय NLFB जोनोम जाफिननायनि उनाव जोंखौ एसेब्लाबो गिनो हमफिनदों दङ होननानै दिनै आलफाया बेबायदिनो आसाम सरकारजों रायलायबाय थानो हायो नाथाय बिसोरखौ इनकाउन्टार खालामनो हाया मानो खालामनो हाया डाइरेक्सन मानो खालामनो हाया बिसोरखौ मोनब्लाबो दिनै बर'खौ मोनलानो मानो गावो मानि थाखाय गावो आसाम पुलिस
आंनि थैया दिनै गोदौग्लुंदों जिबनाव नेक्स्ट टाइम बेबायदि दाजाथों आरो एनावखा नाहब नालागे आरो एबार जुदि एनका शुट करे निश्चय रिफ्लेक्शन हबो आरो रिफ्लेक्शन हबो आं दिनैनि बुंनांगौखौ आं बेयावनो दोनथ'सिगोन नाथाय आं जुदि बेबायदि जाबाय थायोब्ला आं सयज' खालामनो हानाय नङा आं ओंखारगोन सिदा खोथा